थारैनो बिटिसिनि बारग'सिम हाग्रामा महिलारि बिथाङा बर' हारिनि मोजांखौ लुबैमारा नामा? बर' हारिनि थाखाय माब्लाबा मावजानो बाराय माब्लाबा जाजानो बाराय हाग्रामा महिलारिनि बुंनाय रावफ्रा हारिनि थाखाय गावनो हाथियार हमबानाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राजखान्थियारि मेल खुंनायाव दिनै मा बुंखो? बयबो मिथिगौ बर' हारिनि मोनसे खास्रि बिस्रि थासारिनि उनाव बिटिआर गोरोबथाया मोनसे गोजोन थासारि लानानै फैयो आरो बे बाथ्राखौ गासै रायजो राजाफ्राल' नङा अदेबानि हाग्रामा महिलारि बिथां गावनो बिटिआर गोरोबथायाव सागान होनाय गोरोबथानि सिंसा बाथ्राफोरखौ मिथिनाय सुबुं। थारैनो नंगौ बिटिआर गोरोबथानि माखासे गोनां दफाफोर दिनैनि समाव माब्लाबा बुंथाव जायो आरो माब्लाबा बुंथाव जाया आरो माखासे बाथ्राफोरखौ गुबुन हारिनिफ्राय लाखुमानोबो गोनांथि। नाथाय बेफोर बाथ्राखौनो माब्लाबा राजखान्थियारि मिटिं माब्लाबा खौरां बिजोङाव उल्थायै बुंफुनानै होनायखौ नुनो मोनो हाग्रामा महिलारि बिथांखौ। बेबादिनो बिपिएफ दलनि मोनसे राजखान्थियारि मेलाव बिटिआरआ गं 60 बियाबा दाफुंजायोब्ला बड'लेण्डआ जामारगोन आरो फारसेथिं गं 60 बियाबा दाफुंजायोब्ला प्रमद बर'खौ खुलुमनायनि बाथ्रा बुंनाया थारैनो हारिनि लोरबांथिनि इसारा। बेखौनो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे मोनसे समनि बर'नि दैदेनगिरि जानानै गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बेफोरबादि बाथ्रा बुंनायखौ दुखु मोननायजों लोगोसे लाजिनायखौबो फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दा आङो मैया खोनादों मैया नुदों जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सासे माने संग्रामि नेतामोन किन्तु दिनै सासे संग्रामि नेतानियाव माबायदि बेबायदि भाषा फैनो हायो माबायदि बेबायदि खोथा फैनो हायो जोंथ' इउनिटि आरो पिसनि खोथाखौनो आपिल खालामबाय थादों जे पलिटिकेल पार्टि बर'नि जायफोर दङ बे इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातीय बाद आरो जातिनि इस्यु आरो एजेन्डा नेसनेल इस्यु आरो एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ। दिनै जराम पिपल्स मुभमेन्ट जाय मिज'रामाव सरकार दादों बिथांमोननि एजेन्डाया जुदि 1986आव जानाय माने मिजु नेसनेल फ्रन्टनि जि माने मिजु एजि एकर्ड बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि जातीय मिजु जातिनि जौगानायनि थाखाय जुदि बिथांमोना एजेन्डा लानो हायोबा दिनै बर' पलिटिकेल हान्जाफोरा जातिनि सार्थखौ बाद होनानै राजनितिक सार्थनि थाखाय मानो खोथा बुंगासिनो दङ जोंहा बेखौ लानानै माने दुखु मोननाय दङ आरो बे बिराद मोनसे आनफर्चुनेट इन्सिडेन्ट होननानै बुङो। दा बेखायनो बिथाङा बुंदों जे 60टा समस्ति जायोबा आङो सोरखौबा 10 बार खुलुमगोन होननानै। दा बे बाथ्राफ्रा मानो रज'यो मानो फैयो पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय बुंदों ना नोंथाङा बेखौ बादा होनो थाखाय बुंदों? जि समाव बड'लेण्ड आन्दलन जादों बे समाव बिथाङा बुंबाय 110% बड'लेण्ड जाया। बिनि उनाव एकर्डआ जाबाय एकर्डखौ बादा होबाय बिनि उनाव आरो बिथाङा बे एकर्डआवनो उइटनेस हिसाबै हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सनवाल हाग्रामा महिलारि बिथां साथामबो बेयाव सहि होबाय। सहि होखांनायनि उनाव बुंबाय जे बे एकर्डआ बिराद मोजां बेजोंनो जोंहा बड'लेण्ड जाहैसिगोन। बिनि उनाव एकर्डआ गाज्रि जाबाय एकर्डनि हेंथायै खोथा बुंबाय आरो दिनै गोदानै बुंबाय जे 60टा समस्ति जायोबा माने आलादा रायजोआनो जाहैगोन आरो समस्तिखौ जाहोनो हायोबा आङो खुलुमगोन होननानै। दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुआ खामानि मावदों बिनि थाखाय नेसनेल लेभेल स्टेट लेभेल आरो काउन्सिल लेभेलाव गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट खामानि मावनो गोनां दङ। रुलिं अपोजिसन इउपिपिएल बिपिएफ जि लेभेलाव थाया माने बिथांमोनाबो खामानि मावनो गोनां दङ। दा बेखायनो समस्ति बांहोनाय 8टा डिपार्टमेन्ट जि 1 नम्बराथ' सिमा बारायनांगौ 2 नम्बरा समस्ति बांनांगौ बे मोनसे क्लियार काट 3082 खान गामि दङ बेखौ जों एनहेन्स खालामनानै लांनांगोन 40टा समस्तिनिफ्राय 60टा खालामनांगोन आरो बेजों लोगोसेनो 40टा डिपार्टमेन्टनि 39 रिलिभेन्ट रेगुलेटेसनखौ बाद होनानै जि सोलिबाय थादों एडिसनेल बेयाव 8टा डिपार्टमेन्ट एड जागोन 3 गोदान आरो मोनबाया एडिसन। दा बेफोरखौ लांनानै आर्टिकेल 280 एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनेन्स एन्टि डिफेक्शन ल' आरो बेयाव प्लेनिं कमिसन भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल सिट एनहेन्समेन्ट खालामनो हायोब्ला बिटिआरआ मोनसे मजबुत अबस्थायाव सहैगोन आरो बेखौ लानानै बर' हारिनि इयुन जोलै दानि आथिखालनि इयुथ जायफोरा लेखा गोरों जायफोरनि इमप्लयमेन्ट जेनेरेसन नांगौ साख्रि बाख्रि नांगौ जायफोरनि भबिष्यतआ सेकिउर जानांगौ बे आइजोफोरनि थांना थानाया सेकिउर जानांगौ बे लेभेलाव जोङो खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो जाति सार्थनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ जोंनि आपिला बे आरो एकर्डखौ लानानै नेगेटिभ डेस्ट्राक्टिभ प्रपागेन्डा खालामनायनि खोथा गैया। गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनै जायफोरा एकर्डखौ सोंखारिदों एकर्डनि सायाव बाथ्रा बुंदों जों बेफोरखौ बुंनो लुबैया खारन दिनैनि तारिखाव जुदि 17 बोसोराव 2003नि एकर्डखौ जुदि एनालाइसिस खालायोबा जायफोरा आन्दलनकारि जायफोरा सुक्ति खालामबाय सरकाराव फैबाय दिनै बिनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिथांनि
बै समाव हाग्रामा महिलारिनिमोन दिनै प्रमद बर'नि 2020नि उनाव दा बेबादि बाथ्राखौ जों जुदि एनालाइज खालायोबा 95 भिलेज एडिशनेल भिलेजआ सरकारजों थासेयावबो मानो जाफुङाखिसै ST हिल कार्बि आंलंनि इस्युआ मानो सरकारजों थासेयावबो जाफुंहोनो हायाखिसै दिनै बेजों लोगोसे BTCआव मानो मोनसेबो लेन्ड पलिसि लाबोनाय जायाखिसै आरो बिनि अनगायैबो मानो BTC सरकार सालायनो थाखाय मोनसेबो रुल बानायनाय जादिया एक्सेप्ट मा होनना बुङो बेखौ BTC फान्ड रुलनि बादै बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो आरो गोदानै एनालाइज खालामनो सानाखै खारन बेफोरो जोंनि गेजेराव माने डिभाइड एन्ड रुल जोंनि गेजेराव सौग्राव सौसि मोनसा मोनसि बेफोर थासारिखौ लाबोयो जोंनि सार्थआ जाबाय जि एकर्ड दङ एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जातिनि सार्थआव 6 सिडुलखौ मजबुत खालामनानै जोङो पलिटिकेल जोंनि जि रैखा कबच पलिटिकेल जोंनि जि राइट्स बेखौ जोङो एन्टारटेन खालामनांगौ एन्जय खालामनांगौ फारसेथिं बर' कसारि काउन्सिलावबो गामि नटिफाइ खालामनानै समस्ति दानानै बाजेट प्रभिजनखौ बारायनानै बिसायख'थि खुंनानै बेखौ मजबुत लेभेलाव अट'नमास काउन्सिलखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनांगौ गोजोन्थों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव